खुलुमबाय गासैनिसिमबो आंजों लोगोसे दङ दा जोंनि बर' हारिनि सासे समाज सिबियारि ससियेल वर्कार पलिटिशियान राजखान्थिगिरि आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि जे बड'लेण्ड आन्दलन बेयाव बड'लेण्ड आन्दलनाव मैखोमै बाहागो लानाय सासे सार दङ। सारा जाहैबाय गार्जन मुसाहारि सार। सारनिसिम खुलुमनाय जासिबाय। दा जोङो रायजो राजाफोरनि जानानै सारजों गोबां खोथा दानि बिटिसि एबा बिटिआरनि इलेक्शननि सोमोन्दै जोङो गोबां खोथा सावरायनो आखायाव लादों। सारजों जोङो सावरायनोसै। आदसा सार, नोंथाङा बे बिटिआर एबा बिटिसिनि इलेक्शनाव सोर एबा बबे मोनसे पलिटिकेल पार्टिखौ एबा हान्जाखौ देरहागोन होननानै सानो? As of now, UPPL is progressing well. मानो होनोब्ला देरहागोन होनोब्ला दा इलेक्शन आरो पलिटिक्सआ गासैबो जाथिनि मदद नांगौ। जिहेतु बिटिआरआव बर'जों लोगोसे अना बर'फोर गोबां दङ। दिनैहाय प्रमद बर'नि नेतृत्व UPPLआ गावनि बे 5 बोसोर बिटिआर गभर्नमेन्टआव जेबायदि बिथाङा बर'जों लोगोसे गुबुन जातिफोरनि गोबां हाबा मावदों। जेरै 3 लाखनिबो बारा हानि फाट्टा बिथाङा रानबाय आरो माइनरिटि मुस्लिमफोरनो ईदगाहनि हा हगारबाय, मस्जिदनि हा फाट्टा खालामना होदों आरो गोथैबारिनि हा फाट्टा खालामदों। दा बेफोरो दिनैनि थारिखआव बिराद रिलेभेन्ट आरो इफेक्टिभ। जे जायगायाव आसामनि खना खना जायगाफोराव बिजेपि गभर्नमेन्टआ मुस्लिमफोरखौ उच्चेद खालामदों। दा बियो स्ट्राइकिं एक्टिभिटी फ्रम दि साइड अफ प्रमद बर'। बियो बिराद गोहोम खोलैदों। बेनिफ्राय राजबंशिफोरनो बिथाङा दिनैहाय बिथांमोननि रावखौ बिटिसिआव सोनो नागिरनाय, गुबुन गुबुन जनजातिफोरनि रावखौ बिटिसिआव सोनो नागिरनाय, बेबायदिनो गासै बर'जों लोगोसे मोनफ्रोमबो हारि हारिसानि राव हारिमुफोरखौ बिथाङा खोब इम्परटेन्ट होदों। नुबाय जे थांनाय बोसोरनै सिगांसिमबो राजबंशिफ्रा भेरि माच एकिन टु बिजेपि, खिन्थु बिथांमोना दिनैहाय इभेनकि स्टुडेन्ट इउनियना बिजेपिखौ बयकटबो खालामदों आरो बे राजबंशिफ्रा दिनै रावजोंबो गोसो बोजायाखै। बरंसो UPPLआवनो फ्राय बिथांमोननि डिसिसना दिनैनि थारिखआव। दा बे गासैखौबो नायोबा UPPLआनो देरहाफिनगोन थामहिनबा गभर्नमेन्ट जाफिनगोन बायदि नुदों। आदसा सार, होनबा 17 बोसोर हाग्रामा महिलारिनि सरकार सालायनाय आरो प्रमद बर' सारनि 5 बोसोर सरकार सालायनाय, बे सरकार सालायनायनि गेजेराव मा फाराग दं? आरो लोगोसे प्रमद बर' सारनि गभर्निं स्टाइल आरो हाग्रामा महिलारि सारनि गभर्निं स्टाइल, बिनि सायाव 17 बोसोर हाग्रामानि गभर्नमेन्ट आरो 5 बोसोर प्रमद बर'नि गभर्नमेन्ट, फारागा गोबां दङ। फार्स्ट अफ अल, हाग्रामा बिथांनि गभर्नमेन्टआव बिथांनि फार्स्ट 10 years गभर्नमेन्टआनो जाथिजों जाथि बुलायनाय, सिथारलायनाय, गिलु बालु कमिउनेल कनफ्लिक्ट्स, कमिउनेल भायलेन्स, ओरैबायदि अस्थिरता जे बड'लेण्ड हालामावहाय बर'आनो जा नान बर'आनो जा गावनि न'खरनिफ्राय गुबुन बायजोआव ओंखारनो हायै गोबां सिटुएसन जाबोदों। आरो बर'फोरनि गेजेरावबो मोनसे रोखोमनि पेट्रियासाइडेल फिलिं, जेरेखम साहा खोलाहा, दा बे गासैखौबो नायोबा बावहाय हिउज डिफारेन्स नुदों। आरो सेकेन्ड थिंआ जाहैबाय प्रमद बर'आ बिथाङा सिगांनिफ्रायनो बिटिआरआव सान्थिनि मोनसे आबहावा फैबाय। दा बेखौ नायोब्ला गमामायैनो नंमारगौ जे दिनैनि थारिखआव प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआव आनलाइक हाग्रामानि 10 years रेजिमाव बेबायदि जाथिजों जाथि, हारिजों हारि बुथारग्लुंलायनाय, दानथारग्लुंलायनाय आरो हारिनि गेजेरावनो साहा खोलाहा बेबायदि जिनिसा गैया। आरो बेखायनो बयबो गाव गावनि हाबाफारिखौ स्कुल कलेज फरायनाय, हस्टेल लजिं ओजों थाहैनायखौ जोंनि गथ'फोरखौ खोब मुखुब जानाय नुदों। दा बियो प्रमद बर'नि 5 बोसोरनि गभर्नमेन्ट आरो हाग्रामानि 17 बोसोरनि गभर्नमेन्टआव गोबां फाराग नुजाथिदों। आरो नोंथाङा बेखौबो सोंबावदों जे हाग्रामा आरो प्रमद बर'नि गभर्निं स्टाइल, दा स्ट्रेट आरो क्लियार काट हाग्रामा सारनि गभर्नमेन्टआ अट'क्रेटिक गभर्नमेन्टमोन। बिथाङा फ्राय मोनफ्रोमबो सिटुएसनावनो टप डाउन
सिचुएसन बा डिसिसन मेकिंआ गावनो बिनि गोजौआवबो रावबो गैया आरो बिनि गाहायावबो रावबो गैया दा बे स्टाइलखौ नायोबा हाग्रामा बिथांनि गभर्निं स्टाइला हादोर खुंनाय आरो रायजो खुंनाय स्टाइला अट'क्रेटिक स्टाइल बेराफारसेथिं प्रमद बर'निया डेम'क्रेटिक थामहिनबा पार्टिसिपेटिभ गभर्नमेन्ट होननानै बुङो बिथाङा एनकारेजिं लिडार बिथाङा गावनि गाहायाव थानाय मानसिफोरनो सानलायमा साननायफोराव बाहागो लाहोफायो आरो आदान प्रदाना जायो जेरेखम नोङो आदा चन्दन मोनहा बिटिसि सुक्तिकारि एकर्ड खालामगिरि आदा चन्दन ब्रह्म मोनहा खाम्फा बरग'यारि बिथांमोनहा हाग्रामाखौ नागारनायनि मोनसेल' खारनानो जे हाग्रामाया पार्टिनि आरो बायदि बायदि बिथिंनि राजखान्थियारि डिसिसन लानायफोराव रावजोंबो आदान प्रदान खालामा बे हारसिङैनो लायो दा नैबेखौ नायोबा प्रमद बर'ना very much opposite to हाग्रामा and his leadership is democratic or participative leadership. आच्छा सार नोंथाङा दि कंग्रेसनि सासे दैदेनगिरिमोन कंग्रेसखौ गारनानै सारा मानो इउपिपिएल हान्जायाव जयेन जाखो एबा प्रमद बर' सारजों आखाइ हमखो हाग्रामा सारजोंबोथ' आखाइ हमनो एबा बिपिएफ हान्जायावथ' जयेन जानो हायोमोन नाथाय मानो आंहा बेक्तिगत हाग्रामा सारनि सायाव खोब रेसपेक्ट दङ आरो आं बिथांनि प्रति आं अननायबो दङ सासे बिथाङा नांगौ बायदि समावहाय गिलु बालु दावराव दावसिनि समावहाय अट'क्रेटिक लिडारशिपआ बैबायदि समाव खामानि होयो आरो हारसिं डिसिसना बावहाय गोबां मानसिनि डिसिसनब्ला अजा बाराबा फिसा थैयो होननायनि सोलियाले बै समाव बिथाङा गोबां खामानि होबोदों आरो दा बे हिसाबै नंगौ बिथाङा सासे बर'निनो गेदेमा थामहिनबा दैदेनगिरि नाथाय in the long run situation doesn't remain stagnant the situation always changes it is a transitional गुस्लायसुला बोथोरा मोनसे मालाबाबो थाया नोङो जेसेबांखि गाज्रि समायावनो नोंथाङा भुगिनानै थाया मानो there is a saying this time shall also be passed by बे बोथोराबो सानसे समाव बारलांगोन नाथाय नोंथाङा बेखौ लानानै बांद्राय खर' हमबाय था दा थिग बेबायदिनो आङो नंगौ कंग्रेसखौ नागारनायनि मोनसेल' खारनानो जाहैबाय बिटिआरखौ लानानै दानि सोलिफु बिसायख'थिखौ लानानै गौरब गगৈ मानगोनां बिथांनि दैदेननाय स्टाइल इलेक्शननि स्टाइल आरो आंनि स्टाइलजों एसेबो मिलायाखै आरो बे बिटिआरनि बिसायख'थिखौ लानानै कंग्रेसनि बेलायाव बे 40टा समस्तिफ्राव बबाव केन्डिडेट होनांगौ बबाव होनाङा बेफोरखौ गौरब गगैया आंनाव एखेबारे सोङाखै दा बावहाय एसे जोंनि गेजेराव एसे मिल अमिल जादों आरो आं बेखायनो पार्टिखौ नागारनो गोनां जादों खारन माबा नांथारगौ जायोबा माहारियारि थामोनथाया देरसिन जायो जुदि बिथांमोननि साननाय हनायानो जुदि बिटिआरनि रायजो राजाफोरनि नङाबा बड'लेण्डनि रायजो राजाफोरनि नङाबा अब्ला आंनि राजनितिगिरिया देरसिन जायो दा बेखायनो आङो थाबनो कंग्रेसखौ नागारनानै जोंनि बिटिआरनि आनसलिक दल इउपिपिएलआव हाबनाय जादों आरो बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव मानो हाबदों होनोबा सिम्पल बाथ्राया बेनो जे जोंबायदि एसे एनै फरायनानै सोलोंनाय मानसिया समाज सिबिनायनि मोनसे गुनखौ जोङो मोनबोदों आरो समाजनि सिबिनांगौनि गावजों गाव अनलायनांगौनि निसाखौ जों मोनबोदों दा जोंबायदि मानसिया साधारनथे हाग्रामाजों जोङो खाबजानो एसे गोब्राब जायो नंगौ जोङो बिथांखौ स्ट्रं लिडार होननानै मिथिगौ नाथाय डेम'क्रेटिक नेचारनि जे बे हादोराव जेराव जोंनि संबिधानानो बेखौ प्रभाइड खालामो दा बावहाय जोङो अट'क्रेटिक लिडारखौहाय सोरबा मोजां फरायनाय मानसिफ्रा नर्मेलि एक्सेप्ट खालामनो हाया फर एग्जाम्पल दिनैहाय हाग्रामानि एसे गिदिर गिदिर लोगो आरो नेताफ्रा बिनि क्लस टेबोल गंसेयाव जिरायलायग्रा बुंलायग्रा लोंलायग्राफोर गासैबो नागारजोब्बाय अब्ला गर्जन इज नट that difference what others are deciding दा बेनो one of the reason जे आङो कंग्रेस नागारनानै बिपिएफआव जयेन जायाबालानो आङो इउपिपिएलआवनो जयेन जादों आच्छा प्रमद बर' सारा रायजो राजाफोरखौ कनभिन्स खालामनो हागोन नामा जे बे 5 इयार्सआव मा मावखो डेफिनेटलि नोंथाङा बिराद क्लियार नुगोन बिथाङा सासे स्टुडेन्ट बडिनिफ्राय राग'बोनाय बा बारग'बोनाय सासे दैदेनगिरि एबसुनि मोन्थोरानो इडुकेसन थामहिनबा सोलोंथाइ
दा बावहाय बिटिआरआव प्रमद बर' इउपिपिएलनि गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो ओरैबायदि मोनसे भिजिबल चेन्जेसखौ जों नुनो हादों। बे जाहैबाय जोंनि इडुकेसन क्वालिटि थामहिनबा पारफरमेन्स। जेरै नोङो बाक्साया दिनै अल आसाम मेट्रिक पास पार्सेन्टेजआ नाम्बार 1 जादों आरो नैथियाव जाहैबाय चिराङा ओरैबायदि गाहायावमोन अल आसाम सबसे गाहायावमोन लास्टआव थायोमोन। दिनै बे चिराङा एन्टायार बिटिसिआवनो थांनाय बोसोराव 1 नाम्बारमोन। दा बे बिराद मोजां मोनसे जोंनि इडुकेसननि बेलायावहाय पारफरमेन्सखौ जों नुदों आरो बेजों लोगोसे बिथाङा जोंनि गथ'फोरनि थाखाय जोंनि फरायसाफोर जायफ्रा गरिब दुखिया IPS आरो UPS बेफोरनि कचिं लानायनि सिमांखौनो नुनो हाया। गोबां रांखावरिनि गोनांथि जायो। दा बेफोरखौबो बिथाङा मेरिट गथ'फोरखौ बासि बासि दिल्लीयाव गोजान गोजान जायगायावहाय मोजां कचिं होबाय थादों आरो बिथांमोनहा IPS एक्जाक्टलि क्रेक खालामनो हायाबाबो बा IAS एक्जाक्टलि क्रेक खालामनो हायाबाबो मोनसे लेभेलाव मोजां पजिसनाव बिथांमोना हाबथागोन आरो बै सानस्रिया बिथांमोनाव हाबनानै थाबाय। दा बे हिसाबै बिथाङा जथेस्थ' मावनो नाजादों। आं आसा खालामो बिथांनि बे नाजानाया आरो रायजो राजाया अननानै सुबिदा होयोब्ला बा बोर होयोब्ला आशीर्बाद होयोब्ला बिथाङा निश्चय साक्सेस जाहैगोन। आच्छा जुदि नैबे 2025 मायथाइनि बिटिआरनि इलेक्सनाव बिपिएफ हान्जाया देरहानानै जुदि बायसान्स देरहाबायनानै सरकार दायोब्ला अब्ला बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनाया मा जागोन? जिहेतु हाग्रामा महिलारिया बुङो बिटिसिबा आं सिफ जागोन बिटिआर बा प्रमद बर'आ सिफ जागोन होनना बुङो। अब्ला बेखौ मा सानो सारा बिटिआर मा बुंनो सानो? ना बिथांमोनहा हाग्रामा सारा आं मोनसेया उनाव खिन्थु आंनि एडभाइसआ बेनो बिथांनिसिम मानगोनां हाग्रामा सारनिसिम जे जोङो पार्सनेल लानाङा। पलिटिक्स इज नट पार्सनेल। बियो समाजनि थामोनथाजों हारिनि थामोनथाजों हारिनि थैनाय थांनायजों लगाय लोब्बा गोनां। दा बेखायनो आं उमुखखौ सैया बा आं उमुक नामखौ मोजां मोना बले गासैबो रायजोआ मोजां मोना बे जानो नाङा आरो दा बेखायनो बे बेलायाव बिथाङा एसे ट्रान्सपारेन्ट जानांगोन एसे फ्लेक्सिबल जानांगोन आं आसा खालामो। गमामायैनो बिपिएफआ बायसान्स जुदि फैयोब्ला हयथ' दा आइडिया अफ पिस प्रमद बर'नि दा जोंनि गेजेराव बिदा फंबाय जाथि बासिया जासे अनलायनाय गोजोन थासारिया फैफिनदों। बावहाय हयथ' एसे एफेक्ट जानो हागौ नामा आं सानदों। आच्छा सार नोंथांनि समस्थिया मा? बावखुंग्रि समस्थिनि केन्डिडेटआथ' जोंनि एनडिएफनि सासे दावहारु फैबाय। मुसलमानफोरनि गामियावबो हाबबाय बर'फोरनि गामियावबो हाबबाय। जेराव हाबदों बावहायनो इउपिपिएलनि प्लास पइन्टखौ जों नुदों आरो जयनिंआ आंनावनि बाहाय जायो बै जिरायग्रा न'आवनो सानफ्रोमबो जायो। गाबोनबो दङ जयनिं प्रग्राम। दा बे ओनसोला जिहेतु गयारिनि कमप्लिटलि माबायाव दंमोन कन्ट्रलाव दंमोन। बिथाङा 15 बोसोरल' नङा 22 बोसोर उनथारिम 2 बोसोर आरो 3 मोनबाय। दा बे दनेस्वर गयारि आरो दा बिथांनो रायजो राजाया बे 20 बोसोर बिथांखौ भट होनानै देरहाहोखांनायनि उनाव दिनै जोङो बावखुंग्रियाव दनेस्वर गयारि बिथांनि मावनायखौ जों जेबो नुवाखै। बिथाङा ना बावहाय सेंग्रा जोंनि लाइमोनफोरनि मावनाय थांनानै थानायनि बेबस्थाखौनो माबा मोनसे खालामना होनो हादों कल कारखाना इन्डास्ट्रिखौ आरो ना बिथाङा आबाद मावनायावनो माबा मोनसे रायजो राजानि बे गोदोनिफ्रायनो एखेबारे ट्रेडिसनेल आखुजों जों आबाद मावबोनायखौ सोलाय सोल' खालामनाय माबा बेबस्था खालामनो हादों। दा बेबायदि जेबो नङा। बिथाङा सासे साधारन सिम्पल लिडार आरो 20 बोसोर बिथांनो भट होखांनायनि उनाव आरोबाव खनसे 25 बोसोरनि थाखाय बे बावखुंग्रिनि रायजो राजाया आदा दनेस्वर गयारिनि जे होबावगोनखौ सानाखै। बेबो बिथांनि मोनसे गेदेरथार एन्टि इनकाम्बेन्सि। फारसेथिं फेरेंगा बिथाङा जेबायदि माइनरिटि मुस्लिमफोरनो ईदगाहनि नामाव मस्जिदनि नामाव कब्रस्ताननि नामाव आरो हानि फाथा रानना होदों बियो बिराद आकर्षणिक जादों। जिहेतु बियो बर' भटार्सफोरनि नेक्स्टआव माइनरिटि मुस्लिमफोरनो फ्राय 16,000 दा बेखौ बिथाङा एट्राक्ट खालामबाय थादों। दा बेखौ नायोब्ला येस बावखुंग्रियाव रन्जित बसुमतारी एनडिएफनि दैदेनगिरि उलुफे फेरेंगायानो देरहानायनि सम्भाबनाया बांसिन दङ। आच्छा प्रमद बर' सार सावरायग्रा सार फेरेंग्रा सार आरो बिरेन बर' सार गबिन्द सार आरो खाम्फा चन्दन आरो नोंथाङाबो आरो जेब्राला मुसाहारि सार गासैबो बर'नि आन्दलनकारि बा बड'लेण्डखौ दाबिनायाव सोमावसारग्राफोर दैदेनगिरिफोर गासैबो ज' जाजोब्बाय।
ओमफ्राय ज' जाजोब्बाय नाथाय मानो सार गंसे नावावनो एबा बेंखनावनो नोंथांमोना ज' फैजोब्बाय मानो? दा जों बयबो सोरनिबा अट'क्रेटिक एटिचिउडखौ बानानै थामहिनबा बे डेम'क्रेटिकनि आत्माजों स्पिरिटजों फैनानैथ' जोङो गिलु बालु बे 50-60 years of struggle बड'लेण्ड मुभमेन्टखौ जों खालामबोबाय थादों। आदा जेब्राखौनो होन, सोरबा खाम्फा बरग'यारिखौनो होन, सोरबा चन्दन ब्रह्मखौनो होन, सोरबा उमुग उमुग नेताखौनो होन, जों गासिबो डेम'क्रेटिकेलि आन्दलन खालामनायाव लोब्बा दंफाजोबो। दा बेवहाय जोङो जेरावहाय जोंनि हारिखौ लानानै साननाय हनायफोराव डेम'क्रेटिक जायो, दा बेवहाय जों बयबो नर्मेलि माने जोङो एट्राक्टेड जायो आरो उइल बि आकर्षिक आरो दा बेखौ नायोब्ला जों उफायानो गैया। आंबोथ' गोसो जानानै जे आं इउपिपिएलाव हाबथारनांगौ होननानै फैनायबो बुजि दङ। नुबाय जे इउपिपिएलाव बे जिनिसा दङ। प्रमद बर'आ पार्टिसिपेटिभ लिडार, थामहिनबा डेम'क्रेटिक लिडार, बियो बयखौबो लानानै मोनसे सिन्था खालामो। बिनि बुंनायफोरखौ नाय नोङो दिनैहाय प्रमद बर'आ गाव बुंलायनाङा। प्रमद बर'नि थाखाय सोरबा रन्जित बसुमतारी बुंग्रा, प्रमद बर'नि थाखाय सोरबा राकेश ब्रह्म बिथाङाबो बुंग्रा, प्रमद बर'नि थाखाय सोरबा लरेन्स बसुमतारीबो बुंग्रा, प्रमद बर'नि थाखाय सोरबा राजु बसुमतारी बिथाङाबो बुंग्रा। दा हाग्रामानि बिपिएफनियावहाय नोंथाङा सोरखौ नुदों हाग्रामा सारनि अनगायै? औ, बेबायदि रायजो राजानि गेजेरावहाय माबा मोनसे स्पक्स पार्सन बायदि रायजो राजानि बुंथिग्रा महरै जों नुनायनिखौ नङा। आं नोंथांनो मोनसे बाथ्राखौ खोन्थानो एसे गोलाव लागोन, प्लिज बि पेशेन्ट रायजो राजाफोर अननानै। जेब्लानाखि बै एस ग्रुपआ थामहिनबा सावरायग्रा फेरेंग्रा ग्रुपआ ओरै ग्राउन्डआव फैनानै सिजफायार लानानै दंफैयो, बे समाव दालाय बिथांमोननि सानै केडारखौहाय पुलिसफ्रा गावथाराखै होनबा बिथांमोना होनदों खारनायाव जोङो गावदों। ओमफ्राय रायजो राजाया होनदों आरो आंबो